गिबिथारावनो नोंथांमोननि बे मिडियामनि जुगेदै फंनैसो बाथ्रा बुंनो मोननायनि थाखाय साबायखर जासिग्रोदों। गोबाङानो सोंबाय थादों जे मैयानि गोदान पार्टि दानाय एक्स-एनडिएफबि फरामनि नेतृत्वआवहाय गोदानै पार्टि दाजानाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बेखौ मानो दानाय जाखो, मानो दाखो, गोबां सोंलु एखेबारे सारा मा बुङो मा बुङा। दा गिबिथारावनो आं बुंनो सानो बेनो, बिथांमोनहा मानो दादों मानो दायाखै निस्सय बिथांमोननाव माखासे एजेन्डा थानो हागौ, खिन्थु आंनि नोजोराव बेक्तिगत आंनि नोजोराव आं होननो सानदों दिनै जे दिनै एक्स-एनडिएफबि फरामा फिन खनसेबाव ज' जानानै लाइक माइन्डेड गोबां बोसोर अस्त्रजों दावहा नांबोनाय गोबां हाजार हाजार बर'फोर खहा जानाय नस्थ' जानाय बे दावहारुफ्रा बिटिआर एकर्डनि उनावबो नांगौबादि सेटेलमेन्ट मोनैनि जाहोनावनो एक नाम्बार जाहोना बेनो जे बिथांमोना दिनै बे पार्टिखौ दानानै लानो गोनां जादों खोमा आं सानदों। खारन जोङो नुबोबाय थांनाय 17 बोसोर बिपिएफनि गभर्नमेन्टनि आमोलावबो थामहिनबा हाग्रामा बिथांनि नेतृत्वआव बिपिएफनि नेतृत्वआवहाय एनडिएफबिनि इसुखौ सुफुंजानायखौ जों नुवाखै। रन्जन नाब्ला आरो बिथांमोनजों हमजानाय गोबां जोहोलाव बर' जोहोलावफोरखौ हगारजानायखौ जों नुवाखै। खारन जों मिथिबोदों बियो पलिटिकेल प्रेसारा जायोमोनब्ला हाग्रामानि नेतृत्वआव चन्दन ब्रह्म बिथांमोननि नेतृत्वआव खाम्फा बरगयारिमोननि नेतृत्वआव बै समावनो रन्जन नाब्लाजों लोगोसे एनडिएफबिनि बिथांमोना गनायनो गोबां सुबिदा दंमोन, नाथाय बिथांमोना बे दायथ'खौ लाबोआखै। बेनि उनावहाय नै बिटिआर एकर्डनि उनावबो बुंनो थाङोब्ला बे एनडिएफबिनि एकर्डमोन, बिथांमोननि गेजेरावहाय गबिन्द गड आरो धीरेन गडनि थाखाय दिनै एनडिएफबिया जेरै सिगाङावबो गावस्रा गावस्रिमोन आरो गावस्रानानै थाबावबाय। दा बेनि जाहोनाव बिथांमोनहा जेबायदि एनडिएफबि हिसाबै सुबिदा मोननांगौमोन बा बिथांमोननि दाबि दाबाफ्रा सुफुंजानांगौमोन, बिथांमोननि साननाय हनाय बेसिकेलि जेराव जोबजानाय आरो खहा जानाय न'खरफोरनि कम्पेनसेसन जेरै मोननांगौ बिथांमोनहा मोनाखै बा थगायजादों। बिनि थाखाय निस्सय बिथांमोनहा नैबे पार्टिखौ लानो गोनां जादों। खारन जों नुयो दिनैनि दिनावहाय इण्डियानि गासैबो समस्यानो जों नुबोदों तेलेंगाना रायजो बिनाय, बिदरबा रायजो बिनाय, सोरबा बड'लेण्ड बिनाय, बे गासैबो पलिटिकेल प्रेसारजोंसो जाबोनायखौ जों नुनो मोनदों। आरो जोंहा पलिटिकेल प्रेसार गैयैखाय जोङो दिनैसिम बड'लेण्डखौबो सोरजिनो हायाखै। दा थिग बेबायदिनो जे रन्जन नाब्ला आरो एनडिएफबिनि गोबां केडारफ्रा दिनैसिमबो जेलाव दङ, बिथांमोनहा बिथांमोननि जानानै रावबो पलिटिकेल आन्सलिक दलफ्रा प्रेसार होआखै, बेखायनो बिथांमोना गवाखै। हयथ' बिनि थाखायनो दिनै बे एक्स-एनडिएफबि फरामा खौसे ज' जथुमनानै बे गोदान पार्टिखौ दादों खोमा। नाथाय बेवहायनो जों बेखौबो सानदों, नंगौ एनडिएफबिया गावहानो मोनसे हाथियारखाखाय आन्दलननिफ्राय लानानै दिनैसिमबो बिथांमोनहा गावनि समस्याखौ गावसोरनो सुफुंनांगोन। नाथाय बाथ्राया जाहैबाय बिथांमोना दिनैहाय जाय पलिटिकेल फरामखौ दादों बिथांमोनहा सोरनिबा बोसोन सोरनिबा आशिरबादजों दाफुङाखैथ' बा सोरनिबा एडभाइसआव सोरनिबा बिथिङाव बे पार्टिखौ दायाखैथ'। दा गोबांनि स्पेकुलेसनखौ नायोबा गोबांनि बुंसोलायनायखौ नायोबा हयथ' बिथांमोननि बे गोदान पार्टि दानायनि आन्दोआव सोरबाया दं। दा बियो मारब्ला बिथांमोना गावसोरनो पलिटिकेल हान्जा दानानै गावसोरनो मोनसे प्रेसार क्रियेट खालामनो सानदोंबा एनडिएफबिनि दैदेनगिरि रन्जन नाब्ला आरो बिथांमोनजों गनायनि बावहाय गेदेर सोंलु। नाब्ला बिथांनि बेक्तिगत बिथाङा जेबायदि दिनैहाय बर' हारिनि सासे लेजेन्डारि लिडार, गोबां सम बिथांनो अफार होबोदों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय, नाथाय बैफोरबायदि गिदिर गिदिर अफारखौबो बिथाङा आं कमप्रमाइज खालामा होननानै थाबोनाय मानसिया दिनै नंखाय बाखाय पलिटिकेल पार्टि दाब्रबनानै जे माबा मोनसे प्रेसार खालामनो हागोन बे खिन्थु भुल जागोन बायदि मोनदों। दा बेखायनो आंनि फारसे बुंनो नागिरनाय बाथ्राया बेनो जे बिथांमोना दाबायब्ला बिथांमोनहा मोजां जाथों। Best of wishes to the new party president आब' अनजालि बिथां आरो बिथांनि टिमनिसिम। एपिसिसि थामहिनबा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया, अल इन्डिया कंग्रेस कमिटिया बावैसो सिगां बिटिसिखौहाय नायसंनो थाखाय मोनसे गोदान नायसं आफाद दाना होदों। बे जाहैबाय बिटिआर कंग्रेस अबजारभार्स कमिटि, आरो बे अबजारभार कमिटिनि चेयारमेना आंनो, आरो आंजों लोगोसे साब्रै अबजारभार मेम्बारफोर होफादों, आरो मोनफ्रोमबो जिल्लायावहाय सानै सानै क'र्डिनेटरफोर होदों। दा बेखौनो उसिला लानानै आङो इतिमयदि बेरायजोब्बाय गासै 40था समस्थियाव, बबेबा बबेबा जायगायाव खननै खनथामबो जाबाय। जों नुदों एबाराव कंग्रेसनि मोजांथार फिल्ड दङ। सिम्पोल उदाहरनाव आं बुंनो सानदों, जोङो दाखालि उदालगुरियावहाय मोनसे मण्डल कनभेनसनाव थांनानै सोंदों साफ्रोमबो मोनफ्रोमबो ब्लक प्रेसिडेन्टफोरनाव, मण्डल प्रेसिडेन्टफोरनाव जे थांनाय लकसभायाव नोंथांमोना बेसेबां भट मोना, एसेल' मोनदोंबा मानो मोनदों? जेरै धनस्रिनि खोथाखौ होन, धनस्रियाव थांनाय लकसभायाव कंग्रेसआ 19,000 मोनदों, बिपिएफआ 17,000 मोनदों, आरो इउपिपिएलआ 14,000 मोनदों। बेखौ नायोब्ला धनस्रिया दिनैनि दिनावबो कंग्रेसनिनो मोनसे समस्ति, देरहाथावथाव समस्ति। बेनि उनाव फासनय सेरफां, जेराव आदिबासि डमिनेटेड, जोङो सोंबाय नोंथांमोनहा थांनाय लकसभा इलेक्सनाव first position, second position, third position, बिथांमोना मोनबाय सेकेन्ड पजिसन, मानो सेकेन्ड मानो थार्ड नङा? अब्ला होनबाय सार देख जोंनि केन्डिडेटआ बे जायगायाव थांनानै खनसेबो केम्पेइन खालामाखै, जोंनावना ब्लक कमिटियानो दाजादों, जोंनावना मण्डल कमिटियानो दाजादों, जोंनावना बुथ कमिटियानो दङ, बिनि मोनसेबो गैया। तथापिय थामहिनबा जोङो सेकेन्ड पजिसनाव फैदों, फार्स्ट पजिसनाव बिजेपि। दा जोंनियावहाय ब्लक दङ, मण्डल दङ, बुथ जाबाय, सार एबार जोङो 1 नाम्बार पजिसनाव फैगोन। दा बेबायदिनो जों अदालगुरियाव मोनथामसो जायगाखौ इतिमধ্যे संबाय जे मोनथामाव अदालगुरियाव जों देरहायो। बेनि उनावहाय तामुलपुराव फैबाय जों, तामुलपुराव जोङो मोनबायावहाय मोननैया सियर जानांगौ, आरो बाक्सायाव जोङो मोनसेया मोनदों। अब्ला अदालगुरियाव मोनथाम, तामुलपुराव मोननै मोनबा, बाक्सायाव मोनसे, 6था जाबाय। चिराङाव काजलगावआ जोंनि, मानास सेरफाङाबो जोंनि, आरो मोजाङै नाजायोब्ला जोङो नैनि सिमायाव दहाय थांनानै फैदों, जों बाहायबो मोनदों। अब्ला बेसेबां जाखो? 3 जाबाय, 6 आरो 3 बेसेबां 9था। आरो क'क्राझाराव खुनु उफाय गैया, मोदाय रोजाब्लाबो जोंखौ रावबो फेजेननो हाया। बे 12थायाव जोङो 3 100% सियर। अब्ला बेसेबां जाखो? नै जों गभर्नमेन्ट दायाब्लाबो बे बारावहाय जोङो गभर्नमेन्ट दानायाव थाफागोन रोखा जाबाय। जोङो दहायनि सिमायाव थांबाय, नुबाय, ब्लकनि वार्कारफोरजों रायज्लायबाय, लिडारफोरजों रायज्लायबाय जे बिथांमोना एबारावहाय फ्रेश केन्डिडेटखौ बिथांमोना बिजाथि महरै होनो नागिरदों। दा बियो खालिनि सिमायावल' नङा, नोंथांमोनहा चिरां 14खौ नै अमियआ सासे गोदान लाइमोन, जौगाफु लाइमोन ओंखारबोदों। एनस बिथाङा 13 चिरांनिफ्राय गेलेगोन, बिथाङाबो गोदान मोखां। दा मोनफ्रोमबो समस्थियावनो कंग्रेसआ साफा साफा गोदान फ्रेश, रावजोंबो दाय फोदै गैयै केन्डिडेट। दा बेखौ नायोबा जों सानदों एबारावहाय रायजो राजाफ्रा जोंखौ अनसायगोन। खारन नोङो निसिमानि खोथाखौ बुङोब्ला जेम्स बिथाङा बिटिसि सोरजिजेननायनिफ्राय दं। सानफ्रोमबो जि जेम्सआ मोननांगौ बिथ' नङाना, सोरबा सासे बर' लाइमोनाबो गोदान समाव मोननांगौ। दा बेफोर गासैखौबो कनसिडार खालामनानै जों सानदों एबाराव कंग्रेसआ गाज्रि जानाय नङा, मोजां जागोन।